दा बर्थमान कारिगाव बाजाराव दङ आरो गोबाङैनो मोनथिगौ जे मथा-मथि जे कारिगाव बाजारनिफ्राय मोनसे एसएमएस हरनो सानदों स्ट्रङै आरो बे एसएमएसनि जाथाया जाहैबाय जिहेतु बे माबाखौ लानानै जे पजिशन थासारिया जोबोरैनो गाज्रि जे जोंनि गेजेराव 6 शेड्यूल ट्राइबेल ब्लक एरियानि रैखाथिनि थाखाय खना बेखननि थाखाय आङो दर टु दर केम्पेइन खालामगासिनो दङ आरो नंगौ आं बे खोथाखौ जेसेबां हायो आं लोगोफोरखौ हाजासे हेफाजाब होगोन होननानै बे खोथायाव आं आसा खालामो निस्सय पजिटिभ मेसेज मोनगासिनो दङ आरो बे पजिटिभ मेसेजखौ आङो आसा खालामदों दि जिहेतु रायजो राजाफ्रा जथेस्थ' बेखौ मोजाङै आजावनानै लागोन होननानै आंहा बे इउपिएल बिपिएफनि बाथ्रा गैया इउपिएल बिपिएफआ बबाव देरहाया बेखौ जेबो गाज्रि मोननांगौ बाथ्रा गैया खिन्थु वारिस दिनै जाथिखौ रखना बेखना खालामनो थाखाय जे 6 शेड्यूल ट्राइबेल ब्लक एरियानि मर्यादा जेरैखि जाया दिनै मा हिसाबै इलिगेल माइग्रेसन आफ्टार 2010 नि गेजेराव बिनि सिगाङै जाय दं बे बिथांमोनहा थानो हागोन बिनि उनाव जाय बिथांमोना फैदों बेखौ 100% जों जेरैखि जाया उच्चेदनि बाथ्रा जेखि जाया मानो बेखौ जों सेस्था खालामगोन उच्चेद खालामनो थाखाय बेनो जाहैबाय आंनि मुल उद्देश्य आरो बेनो जागोन फाइट लोगोसे जोबथा जेसेबां आं थासान्दि बे खेत्रआव बेखौ आङो 100% निश्चित मावगोन आरो बे खोथाखौ आं दिनै बुंनाया जे जोंनि जाथिखौ जे 6 शेड्यूल ओनसोलाव जे सोरबा ट्राइबेलखौ आं उच्चेद खालामगोन बे आंनि दायित्व नङा वारिस खिन्थु मोनसे जिनिसखौ जों यंस्टारनि बे निउ जेनेरेसनफोरखौ लानानै जे जायखि जेन जेट बुङो बिथांमोनखौ आङो दिनै ग्लोब ग्लोब लानानै लोगोसे बे खामानिखौ मावगोन आरो लोगोसे जोंनि बर'नि थामोन्थाया जेरै रखना बेखना जोंनि थाखाय नांगौ बे खेत्रखौ आं स्पष्ट बाथ्राखौ बुंदों आरो दिनै कारिगावनि बाजाराव फैनानै आं बेखौ स्ट्रंलि मोनसे डिसिसन खालामदों जेब्ला जाथाया जायो जे जनक आरो बै जनक आरो जेला माबा सेरफांगुरि थानायाव जेला गावथार जादों बे खेत्रआवबो मोनसे डिसिसन लादों आरो नै दाख्लैनि खोथायावबो दिनै कारिगावआव दिनै सफैबाय जेला सेटेलाइट बे बन्द खालामनाय जादों बे समाव गोबाङैनो आङो मोनसे फाइनालि मोनसे डिसिसन लानानै फाइट नांदों गतिके बेनो रायजो राजाफ्रा मिथिगौ आंनि इस्युआ मा इलेक्सन गेलेनोबा मोनसे इस्यु नांगौ दिनै आं मिथिगौ दे मोनसे स्ट्रंलि एसएमएस हरनो सानदों बेयाव खुनु बाथ्रा गैया क्लिन चिट जेरैखि जाया रायजो राजाया आंजों फैनानै ग्लोब ग्लोब हेफाजाब होगोन नैबेनि खेत्रआव एकमात्र जाथिखौ रखना बेखना खालामनो थाखाय मानो होनना बुङोब्ला दिनैथिं अस्तित्वहीन जाबाय ओंखायनो दिनै आं मोनसे खोथा दिनै 3 नं बियाबनिफ्राय क'क्राझारनिफ्राय दिनै जितु जाहाजनि सावगारियाव 5 नाम्बाराव फैनानै ग्लोब ग्लोब फैनानै जाथिखौ मोनसे नेसनखौ जोंनि माहारिखौ थांनानै थानो थाखाय जोंखौ बासायगोन होननानै बे रायजो राजाफ्रा आंनो बे खेत्रआव जानो भटखौ जेनेबा होगोन होनना आसा खालामो आरो जुदि होआब्ला होमबा जोबथा बे जाथिया खुनु अस्तित्व गैला बेखौ 15-20 बोसोरनि गेजेराव जों खोमसि साग्लोबगोन होननाय बाथ्राखौ आं बुंदों आरोखि गोजोन्थों।